Hi logofer, welcome back to my Sonika NarzaryBoro YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय जरा जाया जाबाय एसो ओरैनो गाखोग्रायाबो खम खुसि आयु ini जाबाय शो माबायदि नुदों खर'ल' तिपुपु खुसिया गोलैगोन दुदुम ओंखारा नै इनि न'खै हाबजोबफिनदो जाबाय जाबाय आयु आयु आरोबाव नुवाखै कागोफिन आंथ' थिखोखाया दा इदि नुवाखै इखौसो मोजां मोनसिगोन इयो एबार आरोबाव गैलाहाय इदि जाया हा इदि जाबाय खम मोजां मोनदो इयो जाबाय सना जाबाय ओंखारदो गाखोला नुवाखै बाब्राबलायनायखौ जाबाय एफा बुरजा गेलेग्रा माल दं होनबाबो फसाया मानो इयो इदिनो जाबाय बेला सना ओइ आरोबाय ओइ दुस्थ न'खाय ओइ थांला मा लायदों न'खाय लोगो जेजे जोंहा नाय मावा इयावसो फोरानो जाहैबाय रानखाबाय आरो ओमफ्राय माने गाबोन हाथायाव लांगोन नालाय आया बाल्थिङावनो एसे होस्रोबाय लोंफैद' सामाखा लोंफैद' इयो बुद एवनाय सिरा एवनाय सा लोंग्राफोरा नै जों लोंबावगोन जाना जोंहा गुजुदो जानाङालै ना जों सानैया लोङालै लोंफैग्रो दं आया साया दावानो जालाबा इयो नै दाउ जानायखौ नायनो बानायनायसो जाहैनोसै खायनो खर'फोरबो जाना थाबाय बेमाराव मुलि होनानै आदारखौ बोरै जायो हारसिं गिदिंलाबायो दाउआ खर' जाला मा जाखो जेखौ नाङा लानाङा इखौसो लानानै गेलेनो लुगैयो इयो थाव खोलैजोब्बाय इयाव सोलाबबाय थाया आं लांनो फैबाय जोंहा नै अबेखौ न'खौ हरगोन नैखौ मैगं लाय नै दायो बन थिखोबाय आबैया नै गिले गायनो अनसाय ओइ नै आबैया हाला आं मानो गथ'खौ हा हाला दाबादि गेलेया आङो थेर दङ इनि बना Sana, Anjay. Anjay. Anh lực lượng một phần cho hơi bao. Một trận giải ra.
जाबाय दं जाबाय थांसै नै गारिया रेडि जाबाय जा बेटिबो गैला गारबाय आयु गारि ड्राइभारफोरा सिमाना बेजारा जायो नै किने ने गारि खर'ना ओइ माखौ थुना दोनासै गारिया नै जाना बन गारि जाबाय आरोना इयाव थानायखौ थुजोबनानै खेबसे लांफैबावगोन दा जों गारना नायबासो माबासिगोन माखौ लाबोगोन दा बुंनांगौ ओइ नै माबायाव ओमफ्राय बबाव बासिगोन मालाय जों गाब्र'हैदो गाजोल गोनां सेन्देलबो गानबावाखै मानसियाबो सेन्देल गानबाबो सोरखिलांगोन दा सोरखियो होमबाबो ना एसेबाबोथ' माबायो नांखायो ओइ निकलो बाहर आओ बाहर आओ लड़कियों नहीं ओइ किथां नहीं हम बैठेगा यहाँ सना जानि गालियाव गाखोदो नामा आंखौ एसे थिखिना बोरैबा जालायबाय Ibuksi. Jangan थांनायलाय बन खावदोलै जानो सानफाय थांनोसै न'आव वाह दैले बाहुबली orang sebaik. Saya gololo na orbai थाबाय थांबाय. Hei, rumah थांबाय. Ombak dah saya gololo na orbai थाबाय ना. Kari गाखोनो बोरै जागासिनो जारा जाया. मा होनदों? जौगा फैनो गोलैगोन दुदुम Ini biar berkelana. Iya buka. Ayah, golegan rasa golegan. Negara buka negara, nu negara. Wah, ini semua negara yang mau terai. Kakak.